आदसा बे गेलेनायनि सायाव आं बेखौनो बे रादाब बुथुमगिरिनि चेनेलनि गेजेरजोंनो आं साफ्रोमबो अडियन्सफोरखौ बेखौनो आं खावलायगोन जे जोङो इसिबां मोजां पारफरमेन्स खालामनायनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो जोङो बे खेलखौ फाथिबोनायनि गेजेरजों जोंखौ मोजां मोननानै बे ओनसोलनि हालामनि रायजो राजाफ्रा आग भाग बिदिनो प्रतियोगितायाव बोसोरफ्रोमबो जोंखौ मदद होबोदों गेलेफैदों गाव गावनि गेलेनाय टेलेन्टफोरखौ देखायदों आरो सासे बिदिनो एरियायाव ओनसोलाव मिथिजानाय सासे बेक्ति जानो हानाय जों दिनैसिम नुनो मोन्दों जोंनि थांखिया बेनो जे जों बे एरियानियाव जाहाथे जों बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों गावखौनो सासे राफोद सिनाखि लानो हायो नामा जों बेखौ दानायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ प्रत्येक बोसोराव खेल जुगिताखौ होबाय थानाय जायो नंगौ आं बे चेनेलनि गेजेरजों आं बेखौबो दिनै खावलायगोन बिटिआर हाबबाय होननानै जों दिनै अलरेडि मिथिगौ दा बिटिआर हाबनायनि गेजेराव जेब्लासिम जोंनि बे दानि जानो फैबाय थानाय इलेक्सनाव जुदि इउपिएल दोलोआनो जुदि सरकारखौ दायोब्ला आं निसय खावलायगोन जे जोंनि बे ओनसोलाव सा उत्तर ओनसोलाव जोंनि बायदि फिल्ड जेबो गैया बे हिसाबै आङो बे बड'लेण्ड सरकारनि सायाव मिनि स्टेडियामखौ मोननो थाखाय आं बेखौ खावलायगोन बा जोंनि रायजोआ बेखौ खावलायगोन जों बेखौ 100% मोनगोन होननानै जोङो मोनसे आसा दङ आरो जों बेखौ ओरैनो जोङो साननानै बा नायनानैनो जों नुनो मोन्दों खमबो गैयाब्लाबो दिनै 10,000नि खम सुबुं माने बेयाव जमा जायाखै 10,000नि गोजौसो जागोन खम जानाय नङा बे समाव आङो खौरां मेल बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो बे समाव जोंनि कमिटिनि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय दा बे समाव आं बेखौनो बुंनो सानो जोंहा बेबायदि खेल फाथिनाया गोबाव बोसोर जाबाय स्पेसियेलि जोंनि क्लाबा 1990निफ्रायनो बियो फाउन्डेसन जादों आरो बिनिफ्राय जोंहा थाद'नाय गैयै मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बेबायदिनो बे फुटबल बादायलायनायखौ बोसोरारि जे बादायलायनाय बेखौ जोङो होबोबाय थादों दा थिग बेबायदिनो फैयै दिनै नैबे 2025 मायथाइसिमाव जोंहा 34 बोसोर कमप्लिट जाबाय दा जोंहा 35 बोसोराव आगान होबाय आरो बिनि सिगां जोंहा अलरेडि सिलभार जुबलिबो जोङो खुंखांबाय आरो जोङो बेबायदिनो खुंलांबाय थागोन गासै जोंहा बेयावहाय 14था टिम जादों जों बारा टिम लाखायाखै आरो बेवहाय स्पेसियेलि जोंहा गोजाननि माखासे टिमफोर दंमोन जोंहा ओरैजाय कार्बि आंलंनिफ्राय मोनसे टिम फैदों आरो बिनिफ्राय बिश्वनाथ सारालिनिफ्राय बड'लेण्ड एफसि बिथांमोनाबो बादायफैदोंमोन आरो दा बे समावहाय जोंहा दिनै फाइनाल खेल दा बे समाव गेलेगासिनो दं जोंनि खाथिनिनो टिम जिहेतु रयेल स्टार एफसि आरो लांदांपारा ट्रिनिटि एफसिनि गेजेराव दिनै बे फाइनाल बादायलायनाया जादों आलासि हिसाबै जोंनियाव फैदोंमोन जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय बेयाव आलासि हिसाबै नुजाफैदों बेयावहाय फैदोंमोन जोंहा मानगोनां रुजुगोरा सार इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो लोगोसे बिथांनिनो टिम बा हानजा बिथांमोना बेयावहाय फैदोंमोन आरो लोगोसे बिथांमोना जोंनो जे फार्स्ट प्राइजखौबो बिथांमोननिफ्रायनो जोंनो डनार हिसाबै बिथांमोना होदोंमोन जोंनि थांखिया बेनो जोंनि हालामावबो जेन' सासे मोजां गेलेगिरि जेन' उजियो फैबाय थानाय समाव बेबायदि जों थांखि लानानै जोङो होदों आरो मोनसे थांखिया बेनोबाव दिनै गाबोन गोबां गथ'फ्रानो बायदिसिना निसा बेसाद लानानै गोदाव सोराव जाबाय जेब्ला जोङो मोनसे स्पर्टआव मोनसे खेलायाव जोङो जुरित' जागोन अब्ला जोंनिफ्राय माखासे निसा बा बायदि गाज्रि हुदाफ्रा जोंनिफ्राय गोजान जायो आरो स्पेसियेलि जोङो फिजिकेलिबो जोङो गावखौ स्ट्रं जोङो लाखिनो हायो आरो लोगोसे गावनि जिउ दानायावबो जोङो बेखौहाय खालामलांनो हायो दिनै जितु बे खेल बिनि प्राइज मानिया जाहैबाय उइनार हिसाबै 30,000 30,000 आरो उइथ ट्रफि आरो बिनिफ्राय जितु रानार्स बिथांमोननि थाखाय नैथि जितु सेकेन्ड प्राइज बिनि थाखाय 20,000 उइथ ट्रफि बेखिनि बेस्ट प्लेयारनि थाखाय जों देग्लाय एसे उसुबिदा जादों मानो होनबा जोंहा फाइनान्सियेलि एसे बिराद उसुबिदा जोबोद नारा नाथानि गेजेरजों जोङो बे खेलखौ होयो बोसोरै जों होबोबाय थायो खिन्थु देग्लाय जोङो एसे प्राइजनि थाखाय जों डनार मोननायखाय जोङो एसे गिदिर प्राइज हिसाबै जोङो होदों दा बेखिनियानो जों खुनु माने गुबुन बेस्ट प्लेयार बेस्ट किपार बिदि प्राइज लानाय जायाखिसै आरो